5 खालार खालि जोंहा इउपिपिएल हान्जानि मोनसे जोनोम सान फालिनायावहाय फुङाव जों गाजा गोमजायै मोजाङै फालिलांजोबदों गासैबो जोंनि दरं गाजुलि कन्स्टिट्युएन्सियाव प्राइमारिनि आन्डाराव। नाथाय मोजाङै सानसे थांनायनि उनाव मोनाबिलि हरनि 10 रिंगायाव जोंनि दोलो आरो जोंजों जाय न'खरसेनि सोलोंनाया दङ बिजेपि हान्जाजों एसे दाङाबाजि खोथाफोरखौ लानानै फनाव दाङाबाजि जादोंमोन आरो बे जानायावहाय जोंनिनो दोलोनि मानसिफोरखौ बिथांमोना धुमखि होनानै माथरिसिम लिंहरदोंमोन। बे थांनाय जाथायाव जोंनिया बिथांमोना गासै सा 10 मानसि दङमोन जाहैदों आरो जोंनिया साब्रै मानसि थांनानै बेयाव एसे तर्क बितर्क जादों आरो बे जानायाव एसे न'खरनि हिसाबै जोङो एसे नारला नारसिया सोलिदोंमोन। नाथाय बिथांमोना गोबां जोंनि दोलोखौ बांद्राय खोथा बुंनानै दिनै जोंनि बे मिडियायाव चेनेलाव बिथांमोना अनेक रोखोमनि खोथा बुंदों। नाथाय बे खोथाया गासिबो नंखाय आरो नंखाय होनना जों फोरमान होनो हायो। जोंनावबो माखासे रेकर्ड दङ। ओंखायनो आं सानदों मा नैबे जाथायखौ लानानै जोङो दाङाबाजि जानाङा। जों खाथिनिनो मानसि बेवहाय जि जानांगौमोन जों सावरायनायनि गेजेरजों जोङो सोलिनांगौमोन। बास बिथांमोनाबो लिडार फैदों जोंनियाबो लिडार दङ हिसाबै जों सावरायलायनायनि गेजेरजों बेखौ समाधान खालामनो हागौमोन। नाथाय बेवहाय मोनाबिलिनि 10:30 रिंगायाव भेक्टर दास बिथांमोना फैनानै जोंनि MCLA बिजिरगोरा सारमोन फैनानै बेवहाय माखासे रायलायनांगौ खोथाखौ बिथांमोननो बारासो थुलुंगा होनानै जोंनि बे मानसिनि सायाव एसे बाराद्राय हेम्पार खोलैदों। बेनि थाखायनो आङो थोंजोङै बुंनांदों जाहाथे बिथांमोना भेक्टर दास बिथांमोना बे बाथ्राखौ बुंनाङामोन। जोंनिया बिजिरगोरा नार्जारिया बुंनाङामोन बा जोंनि दोलोनिनो जोंनि बे मेम्बारखौ बिथांमोना थानासिम लाना थांदों। बेयाव जों दुखु मोनदों। मानो होनबा बिथाङा जेबो दाय गैयामोन। बिथांखौ एसे सासपेक्ट खालामनायनि गेजेरजोंनो बिथांखौ थानायाव लांनानै लकआव सोना दोनहैदों हरसेमानि। बेनिखायनो जों दुखु मोननायखौ फोरमायदों। इयुनावहाय बेबायदि जानाङा। मानो होनबा जों गासैबो खाथि खालानिनो मानसिजोब। बेखौनो आं खावलायनो लुबैगोन बिथांमोना जाहाथे जोंनि बे वार्कारफोरखौ रायलायनायनि गेजेरजों केस होआबालासिनो बिथांमोनखौ निमाहा होनांगौमोन। नाथाय बे माबासिम सफैयाखिसै। बेखायनो जों दुखु मोननायखौ फोरमायदों आरो बेनिखायनो बिथांमोना थाबैनो मोनसे माबायाव फैनांगौ थांखियाव फैनांगौ। बिथांमोना थाबैनो जोंनि बे लिडारफोरखौ लानानै बा बिथांमोनजों जयै रायलायनानै बे मोजां थांखियाव फैनांगौ। बेखौ आङो गुरै खावलायदों। अरुण'दय आसनि होनो नोंथांमोना जे 500 रां बिदों होननानै जोङो दिनैनि तारिगाव जोङो सोरनिफ्रायबा जोङो साखरि बाखरि होदो थाइसे फैसा लायाखै। सोरनोबा जों न' बां होदो थाइसे फैसा लायाखै। दिनै अरुण'दय नामाव सोरनिबा 500 फैसा लादो बेथ' नंखाय नंथारा। बे जानोबो हाया आरो माब्लाबाबो जानाय नङा। बेखौ जोंनि हाइकमान्डआ अर्डार होखादो। जोङो रावनिफ्रायबो बेनिफिसियारिनिफ्राय थाइसेबो फैसा लाया आरो लानायबो नङा। आरो लानाय जुदि मिथियोब्ला बेनि सायाव जोङो एसे बेबस्था लानाय जागोन। राजनितिक पलिसि जानो हागौ नामा? बेवहायथ' जेबो राजनितिनि पलिसि गैया। जेनेबा बिजेपिया राजनिति पलिसि खालामबाय थादो जोंहा बुंनांगौ खोथा गैया। बिसोर मेटार। खिन्थु जोंनिया राजनितिनि एसे गोजौनिफ्राय हाइकमान्डनि जि पलिसि दङ बे पलिसि हिसाबै जों खारगोन। आरो बेनो जोंनिया बिजेपिया माने गोजौनिफ्राय पलिसि बानायदो इसोर पलिसि मथे खारबाय थादो। बेयाव राजनिति कौशल दङ जों मिथिगौ। खिन्थु जोंनिया कौशलाव बारा गैथ'वा आरो जोंखौ हाइकमान्डआबो अर्डार होआखै। फैसा लानायनि बेलायावथ' दिनैनि तारिगाव रावबो थाइसेबो मोनफेराखै। बे सिदा खोथा।